Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गुबुन मोनसे भिडिअजों बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै गासैबो नोंथांमोनानो नायलांबाय थाबानो जाबाय अननानै गासैबो नायजोबदे लोगोफोर नायालासिनो थानो नाङा मानो होनबा आंनिया जाब्बा जुब्बासो जायो दे बारा मोजां रोंबाङा आङो नोंथांमोना गासैबो अननानै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो नायलांबाय थाबानो जाबाय नै फिसालाया माबा हागासिनो आरोना हन्दा हागासिनो इदिनो गेलेबाय थायो सांनिफ्राय बोख्लायजोब्बाय बन दोननायनिफ्राय हायाव बोख्लायजोब्बाय आरो इयो दोनदो मावनांला दे जाबाय मावनांला जाबाय दि जासोबाय दालिया मोनबाय आरोना दुन्दिया ओमफ्राय बिलाहि होना होदो जाबाय दालिया सुना लाग्रोनोसै आङो सुखांबाय आङो ओमफ्राय एवहोलांसै इखौबो दानिया बेदरखौ एवलायनोसै आरोना आं दानिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम पियासखौ हरग्रोलायबाय ayo madir lagi leh kau serap sih tadi kena lalain sih karena mantap lagi nih mantap lagi kok paling dia mau jam jelo kan aja deh ayo kita kena langsir मोनबाय थासै नोंथांमोननो आं दिनै ओंखाम जानायखौ खिन्थिलांगोन आरोना आं सोरनो ओंखाम ओंख्रि संबाय थायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम गासैबो अननानै दे लोंलायनोसै लोगोफोर ओंखाम संहोलां खावहोलां जाहोलां लोंहोलां पियाजो लाल साहा Stylenya sebawa kali model. Bentar, ha? Asal kayak, kadang sih sudah. Ayo, galina. Ayo gedung dong. Zanya kegraya dian zarka daburawno mabadi hangtalo kan ada nोंथांमोना नायलांबाय थादे भिडिअखौ जोबजासिम नै पनिर एवलायबाय आङो
गोसोम होनना दे लोगोफोर कारेन्ट जाना खामसाबलायनायखा ओंख्रिया मोनसिगोनानो पनिर आलु दुन्दिया होबाय मोदोमलायबाय जा मोदोमखादों मा खालामदों नोङो मोनसिगोना मोनबायानो दे लेथ्रा खालामनाङा दोन गैला गैला दाबाजों देनांगौ इखो रोखो लेथ्रा खालामनाङा बिसोरनो जोंहानि ओंखाम जाग्रा नै इसोरनो आरो नै जोंहा फिसालाया हन्दा हागासिनो आरोना इदिनो गेलेबाय थायो बनजोंनो मा खालामदो नोङो मा खालामदो बंफां हास'द' हाबा इदिनो गेलेबाय थायो हारसिंनो बनखौ माबाजुब्बाय